बयखौबो गस्पेल फर नेशन यूट्यूब चेनेलनिफ्राय प्रभु जिसुनि मुङै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। हामबाय होनदों इसोरा जोंनो बेबायदि आरोबाव मोजां समखौ जोंनो होफिनबाय। इसोरखौनो हामबाय होनदों, इसोरानो बाख्नाय जाथों। फैदो जों बे समाव इसोरनि बायखौ जों नायनि। जों इसोरखौ माबायदि खुलुमो आरो जों माबायदि खुलुमनांगौ आरो जों इसोरखौ माबायदि खुलुमनाय सिबिनायखौ जों माबायदि खालामनांगौ जोङो नायनि। जोंखौ इसोरा मानो सोरजिखो आरो जोंनि मावनांगौआ इसोरनि फारसे मा आरो जों इसोरनि थाखाय मा खालामनो हागौ बेनि सोमोन्दै जोङो दसे सम नायगोन। इसोरा जोंखौ गावखौ खुलुमनो थाखाय इसोरा जोंखौ सोरजिबाय। आं सिगांनि जितु जोंनि चेनेलाव आं बेखौनो बै बाथ्राखौ आं बुंदोंमोन। दिनैबो आं बेखौनो बुंनो नाजागोन आरो दिनैबो आं बेखौनो बुंगोन। इसोरा जों मानसि माहारिखौ गावखौ खुलुमथों होननानै इसोरा जोंखौ सोरजिबाय आरो जों माबायदिहै खुलुमगोन दिनै जों नायनिबाव जिसुआ 43:24 सिरियाव ओरैहाय बुंदों, जे रायतखौ आङो गावनि लागै दाबाय बिसोरो रायथिनानै आंखौ बाख्नायगोन होनना बुंदों। जाय रायतखौ आं गावनि लागै दाबाय बिसोरो रायथिनानै आंखौ बाख्नायगोन होनना बुंदों। दिनै जों बयबो मिथियो इसोरा जोंखौ दादों आरो जों मानसि माहारिखौ इसोरा दाबाय। बेनिखायनो इसोरा बुंदों, जाय रायतखौ आङो गावनि लागै दाबाय बिसोरो रायथिनानै आंखौ बाख्नायगोन होनना बुंदों। दिनै जोङो इसोरखौ बोरैहाय बाख्नायदों? जोङो दिनै इसोरखौ बाख्नायनांगौ, जों इसोरखौ सिबिनांगौ। दिनै प्रेज एन्ड वार्शिप, दिनै इसोरखौ बाख्नायनाय आरो सिबिनायखौ जोङो मानसिया जों माबायदिहै दिनै इसोरखौ बाख्नायदों आरो माबायदिहै जों सिबिदों। गोबां समफोरावनो जों ओरैबायदि जायो बाख्नायनाय सिबिनाय लागासिनो दङ, दा थांथ'ला, बाख्नायनाय सिबिनाय जोब्बासो जों हाबनोसै गिर्जायाव, बेफोरबायदि जोङो सानो। आरो गोबां समावनो गोबां सुबुंफोरानो बाख्नायनाय सिबिनाय लाग्रोथोंलै सेंग्रा सिख्लाफ्रा, बेनि उनावसो जोङो हाबगोन नै बाथ्राखौ बुंनायखौ आङो खोनादों आरो जों बिदि खालामोबो। खिन्थु आंनि आंगोफोर, दिनै जोंनि खालामनांगौआनो बेनो, जों बाख्नायनांगौ इसोरखौ, जों इसोरखौ सिबिनांगौ। दिनै बेसो इसोरनि थांखियाबो जों मानसि माहारिखौ सोरजिनाया। आंनि सोरजिजानाय, आंजों दाजानाय मानसि माहारिया आंखौ खुलुमथों, आंनि रायतफोरा जायखौ आङो दाबाय बिसोरो आंखौ बाख्नायथों होननानै दिनै इसोरनि बायख'आ दिनै जोंखौ बुंदों। दिनै बिनिखायनो बेवहाय जों आरो फरायबावनि बेहाय ओरैबायदि बुंदों, गितफोर 95:6 सिरियाव जों नायनि। गितफोर 95:6 सिरि, बेवहाय इसोरा मा बुंदों? गितफोर 95:6 सिरियाव जोङो फरायनि। गितफोर 95:6 नैबेखौ जों फरायनि। बेवहाय बुंदों, फैदो जोङो बुग्रुबनानै खुलुमनि, जोङो सोरजि जाग्रा फोरबोनि मोखाङाव हान्थु खरायनि। नैबे बाथ्राखौ बुंदों। फैदो जोङो बुग्रुबनानै खुलुमनि, जोङो सोरजि जाग्रा फोरबोनि मोखाङाव हान्थु खरायनानै होनना बुंदों। जोंखौ सोरजिग्रा इसोरखौ जोङो बुग्रुबनानै खुलुमनि, जोङो फोरबोनि मोखाङाव हान्थु खरायनि, नैबे बाथ्राखौ बुंदों। दिनै नोंथां आरो आंहा, जों सुबुं माहारिया दिनै इसोरखौ बोरैहाय खुलुमदों? दिनै जोङो इसोरखौ खुलुमनो थांनायाव जों आखाइ खबनायखौनो जोङो बायो, जोङो मेथाइ रोजाबनाय जोङो बायो, ओरैनो गसंबाय थानो नागिरो, ओरैनो जिरायबायल' थायो खायसे। खिन्थु बाइबेलाव बेयाव बुंदों, दिनै
आरो इसोरा जों बयखौबो दिनै खुलुमनायखौसो दिनै लुगैदों, गावखौ खुलुमनायखौसो लुगैदों। आरो बेवहाय बुंदों फैदो जोङो गुग्रुबनानै खुलुमनि, जोङो सोरजिग्रा फोरबोनि मोखाङाव हान्थु खरायनि। नैबे हान्थु खरायनानै जों इसोरखौ खुलुमनि, नैबेखौ जों बुंदों। इसोरा दिनै बे बाथ्राखौ बुंदों आरो जोङो दिनै मानिनांगौ। जों आरो नायबावनि गितफोर 150 नाम्बार 6 सिरियाव जों नायनि। बेवहाय ओरैबायदि बुंदों, बयबो हां गोनांफोर फोरबोखौ बाख्नायथों होनना बुंदों। बयबो हां गोनांफोर फोरबोखौ बाख्नायथों, नोंसोरो फोरबोखौ बाख्नायदो होनना बुंदों। दिनै इसोरनि बायख'आ बुंदों, बयबो हां गोनांफोर फोरबोखौ बाख्नायथों आरो नोंसोरो फोरबोखौ बाख्नायदो। नैबे बाथ्राखौ दिनै इसोरनि बायख'आ बुंदों। नोंथां आरो आंहा दिनै गिर्जायाव हाबनायाव दिनै जों हां लाबोनानै थायो। दिनै खायफा मानसिफ्रा गिर्जायाव हाबनानै बाख्नायनाय सिबिनायखौ दिनै मोजां मोना। बाख्नायनाय सिबिनायाव एसे गोलावहै आर'ज खालामबानो, एसे गोलावहै मेथाइफोर रोजाबबानो दिनै बे मानसिया बायो आरो बुङो, बेसेबां गोलाव लादों बारुरु। नैबेबायदि साननाया जोंनि जिउआव, जोंनि गोसोआव फैयो। खिन्थु आंनि आंगोफोर दिनै इसोरा बेखौनो बुंदों, गावखौ दिनै बाख्नायनायखौ लुगैदों, हान्थु खरायनानै बाख्नायजानायखौ लुगैदों। आरो बयबो हां गोनांफोर दिनै इसोरखौ बाख्नाय आरो बाख्नायथों होननानै बे बाथ्राखौ दिनै इसोरनि बायख'आ दिनै बुंदों। दिनै बै संसाराव थानायाव जों इसोरखौ बाख्नायनांगौ। जेब्ला जोङो बेरामाव गोग्लैगोन, जेब्ला जोङो मेथाइ रोजाबनो हायि जागोन, जेब्ला जोङो आखाइ खबनो हायि जागोन, जेब्ला जोङो हान्थु खरायनो हायि जागोन, अब्ला जों बोरैहाय इसोरखौ बाख्नायनो? बिनिखायनो सम थानायावनो दिनै इसोरखौ जेसेबां हायो जों इसोरखौ बाख्नायनांगौ। मानो होनब्ला जेब्ला जों इसोरखौ बाख्नायगोन, अब्ला इसोरा जोंखौ सोरजिनायाव जेरै थांखि लानानै इसोरा सोरजिदोंमोन, बे इसोरनि थांखिखौ जोङो फुरा खालामनाय जायो। आरो इसोरा बेखौनो लुगैदों, जों मानसि माहारिया जेन गावखौ बाख्नायथों। जों मानसि माहारिया जेन गावखौ बाख्नायदों, इसोरा बेखौनो लुगैयो। जोङो नायबावनि नुजाहोजानाय 5 बालाब 13 सिरिखौ जोङो नायनि। बाहाय ओरैबायदि बुंदों, आरो आङो सोरगोआव आरो पृथिबियाव आरो पातालाव आरो सोरगोआव आरो बेफोराव गासै थानाय दाजानाय मानिखौ बुंनाय खोनाबाय। सिंहासनाव जनाय आरो मेन्दा बिसाहा बाख्नाय जानाय। नैबे बाथ्राखौ बुंदों दिनै। आरो आङो सोरगोआव आरो पृथिबियाव आरो पातालाव आरो सोरगोआव आरो बेफोराव गासै थानाय दाजानाय मानिखौ बुंनाय खोनाबाय होनना बुंदों। बुंनाय खोनाबाय, सिंहासनाव जनाय आरो मेन्दा बिसाहा बाख्नाय जानाय, मान समायनाय आरो बोलोआ जोबनो गैयैफोराव जाथों होनना बुंदों बाव। नैबाव ओरैबायदि बुंदों, बाव सिंहासनाव जिरायनाय इसोरखौ दिनै जोंखौ बाख्नायनो होदों। आरो बेयाव बाख्नायनायनि बाथ्राखौ बुंदों दिनै। आरो जों नायबावनि नुजाहोजानाय 7 बालाब 9 सिरियाव जों नायनि। नायबा बुंदों, बेफोरनि उनाव आङो नुबाय सानथ्र' हायै गेदेर दाफाफोर, फोलेरफोर, हादोरनि मानसिफोर आरो रावफोरनिफ्राय जानाय रावबो साननो हायै गेदेर दाफासे सिंहासननि सिगाङाव आरो मेन्दा बिसानि सिगाङाव गसंदोंमोन। बिसोरो गोलाव गुफुर जिफोर गानदोंमोन आरो खेजुर गांखंफोर बिसोरनि आखाइफोराव दंमोन होनना बुंदों। दिनै बे बाथ्राया बेखौनो बुजायो, दिनै जोबनायनि मुगायाव दिनै सोरगोआव जोङो इसोरखौ बाख्नायनांगोन। सोरगोआव जों इसोरखौ बाख्नायनांगोन। दिनै सोरगोआव
जोङो थाङोब्ला जोङो इसोरखौ जों अराय सम बाख्नायनांगोन आरो इसोरखौ जों बाख्नायबाय थानो थाखाय मोनगोन। दिनै आंनि आंगोफोर, दिनै संसाराव थानायावनो जुदि जों इसोरखौ बाख्नायनो बायोब्ला बै स्वर्गआवथ' दिनै जों इसोरखौ बाख्नायनांगोन। जों इसोरनि बाख्नायनाय सिबिनायावनो जोङो बेस्थ' जानानै जोङो थानांगोन आंनि आंगोफोर। अब्ला जों बोरै थानो हागोन? दिनै बे संसाराव थानायावनो दिनै जों इसोरखौ बाख्नायनि, मानो होनब्ला जों सोरगोआव जेब्ला थांगोन इसोरजों लोगोसे, अब्ला नैबेयावबो दिनै इसोरनि बायख'आ बुंदों, दिनै बे नुजाहोजानाय 7 बालाब 9 सिरिनि बे जिथु दर्शन मोननाय, नैबे दर्शननि गेजेरजों दिनै जोंखौ बुंदों दिनै मा सोरगोआवबो बाख्नायनाय आरो सिबिनाया दं होननानै। बिनिखायनो दिनै आंनि आंगोफोर, इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै। जों बाख्नायनाय सिबिनायाव जों गोसो होनि, जों थांना थासान्दि जोङो रोजाबनि, थांना थासान्दि जों आखाइ खबनि, थांना थासान्दि जोङो बाख्नायनाय सिबिनायनि सिगांनो जोङो गिर्जाफोरावहाय सहैनानै जों इसोरखौ बाख्नायनो आरो सिबिनायखौ जोङो लानि। मानोखाय आंनि जिबनाव आंहा मोनसे अबिगथा दङ। 2018आव जेब्ला आङो लोमजादोंमोन, जेब्ला आङो बेराम जानानै सिखारनो हायै जादोंमोन, अब्ला जोंनि गिर्जायावहाय बेबायदिनो 50 इयार्सनि 50 बोसोरिया मोनसे जुबुलि जादोंमोन। अब्ला बै समावहाय आङो बाख्नायनाय सिबिनायखौ आङो खोनाबाय थादों आरो आं थांनो हायाखै। खिन्थु सानसे आङो बोलो होथाबनानै बेबायदि बेरामनि अबस्थाब्लाबो बाज्रेद बुज्रेद आङो जि जोमनानै आङो थांनानै आङो दसे जिरायहैबाय। जिरायनायाव आङो गोबां गोजोननायखौ बेबायदि आङो मोनदों आंनि आंगोफोर। बेबायदि समफोरा आंनि जिबनावल' नङा, नोंथांमोननि जिबनावबो दिनै फैनो हागौ। बेनिखायनो सम थानायावनो, देहा मोजां थानायावनो नोंथांमोनाबो दिनै इसोरखौ बाख्नायनाय आरो सिबिनायनि समफोरखौ दिनै थांगार होनाङा आंनि आंगोफोर। नोंथांमोना जेराव दङ, जेराव थानानै नोंथांमोना खोनासंदों बे इउटुब चेनेलखौ, इसोरा नोंथांमोनजों लोगोसे थाथों आरो इसोरा नोंथांमोनखौ गोबां आशीर्बाद खालामथोंसै। हामबायसै।